guys खुलुमबाय कामसार वर्सन जाना फिनिक्स जाबाय गोबां गोसो थाबायनो जाबाय दिनै मोनसे टपिक लाना फैदों बे ब्लगानो जाहैगोन जोंनि आनसलिक हिसाबाव एबा दखरा हिसाबाव बर' थुनलाइ आफाद लोगोसे बर' फरायसा आफाद मोनसे दिनै हाबाफारि लानाय जादों बे जाबाय गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय रेलि खालामनाय साइकेल रेलि नोंथांमोना जोबजासे नायबाय था आरो जायफोरा दिनै गोदान आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोना अननानै प्लिज गावनि माहारि होननानै लाइमोन होननानै जाहाथे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायो आरो खनायाव बेल आइकन दं बेखौ थुना लादो अल खालामना ला स' नोंथांमोना जोबजासे नायबानो जाबाय दिनै रेलि खालामगोन जों बगजुलि गोजौ फरायसालिनिफ्राय जानानै रायजो राजा नोंथांमोननिसिम गुरै खावलाय हरनाय जोंहा हाबाफारिखौ दान्दिसे समनि उनावनो जागायसिगोन जोङो बे हाबाफारिखौ बे बगिजुलि गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायनानै सोनाब मानसि गेजेर आरो गोजौ फरायसालियाव फोजोबहैगोन आरो बेवहाय लामायावहाय मोनलांनाय गुबुन गुबुन गुदि फरायसालिफोरावहाय हाबलांगोन आरो बेवहाय माखासे खोथा सावरायलांगोन बेनिखायनो साफ्रोमबो साइकेल सालायगिरि फरायसालिनिफ्राय जोङो दिनै जागायजेननो नागिरदों आरो दिनै जागायजेननायनि उनावनो जोंनि हाबाफारिया कन्टिनिउ गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन थावनियाव गुबुन गुबुन दखरायाव बे साइकेल हान्जा सुरनाय हाबाफारि आरो जोंनि बे बर' बिजोङाव फरायसाफोर बांहोनाय आंनि बिमाराव आंनि सोलोंथाइ बे हाबाफारिया कन्टिनिउ सोलिबाय थागोन दा बेनिखायनो दिनैनि बे बेखेवजेननाय हाबाफारि बे हाबाफारियाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारिखौ जों लिंहरदोंमोनब्लाबो माखासे समनि उसुबिदानि थाखाय बिथांमोना जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हायासै बेनि थाखाय जोङो जिल्ला आफादनि जानानै गासै साइकेल हान्जा सुरगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम निमाहा बिदों दा बे समाव जोंनि गेजेराव दङ दिनैनि बे साइकेल सुरनाय हाबाफारिखौ फ्लेग अफ खालामनानै होगोन एबा आलासि महरै हांख्रायजानाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि मानगोनां बिरदाव बर' सार दङ बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सुबुं फोनांजाब नेहाथारि राजेश बसुमतारी दङ बे हाबाफारियावनो बाहागो लाबावनो सुरनो होननानै बाहागो लाफैनाय मानगोनां फरायसुला फरायसुलि आरो रायजो राजा नोंथांमोननिसिम गिबि गिबियाव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दायो जोङो हाबाफारिखौ जागायनोसै दा बेनिखायनो बे हाबाफारिखौ दिनै बेखेवनानै होनो थाखाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां सासे नेहाथारि बिरदाव बर' सारखौ बे समाव गावनि गोथार सिनायथिखौ लानो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बिथांखौ बे समाव बरायनानै लाग्रोनो खावलायदों बेजों लोगोसेनो बिथांखौ दिनैनि बे बेजों लोगोसे गोजोनथाव बाथ्रा जे जोंनि नैबे बगिजुलि गोजौ फरायसालिनिफ्रायबो दिनैनि नैबे हाबाफारि बेखेवगिरिगिरि मानगोनां आलासि बिरदाव बर' मानगोनां सारखौ बरायनो नागिरदों दा बेनिखायनो मानगोनां बिरदाव बर' सारखौ बे समाव बरायनायखौ लानो थाखाय खावलायबाय आरो बगिजुलि गोजौ फरायसालिनि मानगोनां फोरोंगिरि नोंथांखौ गाहाय फोरोंगिरि नोंथांखौ बे समाव बरायनो थाखाय खावलायबाय साबायखर थाबाय सारनिसिम जोङो बे समाव दायो हाबाफारिखौ जागायनोसै दा बेनिखायनो दिनैनि बे मेहेरगोनां हाबाफारिखौ बेखेवनायनि सिगां फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आं बे समाव मानगोनां बिरदाव बर' सारखौ गुरै खावलायबाय दैदेननायाव आंनि बिमा राव आंनि सोलोंथाइ थामहिनबा माइ मादार टां माइ एडुकेसन बे प्रग्रामखौ लानानै साइकेलजों गोलाव हान्जा सुरनाय जे हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि राजेश बसुमतारी बिथां दान्दिसे समाव बाहागो लाफैनो हाबावगोन दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सासे बुंथिगिरि अबिद नार्जारी मानगोनां बिथां बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि लोगो आफादगिरि
लोगो गाहाय नेहाथारि आरो सोलोंथाइ नेहाथारिखौ लाफानानै जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो मावथि लोगोफोर बे हाबाफारियावनो बाहागो लानानै सनितपुर जिल्लानि गुबुन गुबुन दखरा आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारिखौ लाफानानै गासै एबसुनि मावथि लोगोफोर बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय अनजाथाव फरायसा नोंथांमोन बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय राङापारा ओनसोलनि दाब दाब गामिनिफ्राय ओंखारबोनो हानाय नुजाफैनो हानाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जों बयबो मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव 2006 मायथाइनिफ्रायनो सोलोंथाइ बिथिङाव सांग्रांथि लाबोनो थाखाय हाबाफारि लाबोबाय थादों आरो बे हाबाफारि लानायनि गेजेरजोंनो दिनै जोङो नैबे अबस्थायाव सौफैदों। थामहिनबा मेट्रिक आनजादखौ 60 सा 2005 मायथाइयाव उथ्रिसार जानायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां स्कुल भिजिट खालामबाय, गोबां फोरोंगिरि आरो दिथागिरि फरायसाफोरजों सावरायबाय। बेबायदि 60 साल' जुदि मेट्रिकखौ फार्स्ट डिभिजनाव उथ्रिसार जानो हायोबा बर' हारिखौ जोङो मोजाङै दैदेननांगौ आरो मोजाङै बर' हारिया हारि हिसाबै थांना थानांगौआ गोब्राब जागोन। दा बै गोब्राब थासारिखौ मोननानै गोब्राब थासारिखौ बुजिनानै 2006 मायथाइनिफ्राय सोलोंथाइ बोसोर आथिखालनि रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारी बिथांनि मेलेमाव खिलिजेननायनि उनाव बे हाबाफारिखौ 2006 मायथाइनिफ्राय लाबोदों आरो बे हाबाफारिखौनो गोख्रोंसिन खालामनो थाखाय गोब्राबसिन खामानि मावनो थाखाय 2007 मायथाइयाव थांखि लानानै खामानि मावबाय थादों। दा दिनैनि दिनाव जों बयबो साननो हागौ, सोरबा सोरबाया बुजिनो हागौ जे बर'आ गोबां जौगाबाय, बर' हारिया गोबां दावगाबाय, बर' हारिया गावहानो राव हारिमु थुनलाइ दङ होननानै जों मालाबा मालाबा जों सावरायो आरो बाथ्राया सैथो। नाथाय बै थाखानाय राव हारिमु थुनलाइखौ जोङो बेसे गोबाव जोंनि खालामनानै लानो हागोन? दा बे जाबाय मोनसे गिदिर सोंलु। बे सोंलुनि फिननायखौ नागिरनानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा सम सम खामानि मावनायखौ थाद'नाय गैयै, मेंनाय गैयै, जिरायनाय गैयै लाबोबाय थानो गोनां जादों। आरो बैबायदिनो थांनाय थैनायनि मोनसे सोंलुखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा बर'नि गासै थाखोनि दैदेनगिरि आरो मेलेमजिबि ज' जानानै जोङो सिन्था खालामनो गोनां जादों, जोङो साननो गोनां जादों। आरो दिनै फैयै फैयै फैनानै जोङो गावनि आंगो हारिखौनो दिनै जोङो खोमानानै लागोन नामा? बे मोनसे गिदिर सोंलुआ दिनै बर' माहारिनि गेजेराव दिनै सिखांदों। दा जोङो नुबाय बोसोरथाम बोसोरब्रैसोनिफ्राय आसाम सरकारा, भारत सरकारा गोदान सोलोंथाइ बोसोर आयेन बानायनानै जिबायदि खामानिफोरखौ मावदों, दा बैबायदि खामानि मावनायाव नों आं बायदि फिसा फिसा हारिनि जानो हायो बिनि थांखिखौ जोङो दिनैनिफ्राय लानांगोन। दिनैनिफ्राय बयबो फरायसाफ्रा गोख्रोंसिनै फरायनो, खस्थ' खालामनो आरो गावनि जिउआव जाफुंसार जानो थाखाय नाजानो दिनै सदबांसा जों लानायनि सम जादों। थांखि गैयै सासेबो फरायसा जोंनि गेजेराव थानो मोननो नाङा। थांखि गैयै सासेबो न'खरनि बिगोमा जोंनि गेजेराव थानो नाङा। जायखिजाया न'खरनि बिगोमायानो जाथों, बियो बिमायानो जाथों, बियो बिफायानो जाथों, बियो फोरोंगिरियानो जाथों, बियो फरायसायानो जाथों, बियो दैदेनगिरियानो जाथों, गावहा मोनसे थांखि थानांगौ। फरायसानि थांखिया सानफ्रोमबो मोजाङै लेखा फरायनाय, सानफ्रोमबो मोजां आखल आखु दानाय, गाज्रि बेसाद लानायनिफ्राय गोजानाव थानाय, गाज्रि बाथ्रा रायलायनायनिफ्राय गोजानाव थानाय आरो गोसो होथाबनानै लेखा फरायनाय। थांखिया जेरैखि जायाबाबो नोंखौ सासे मोजां मानसि दाफुंनाय। जोङो फरायनानै गिदिर मानसि जानो हायो, आखल आखु मोजां खालामनानै गिदिर मानसि जानो हायो। गावनो जोङो मोनसे समाव गावनि आथिङाव गोगोम गसंनानै मोनसे न'खर मोजां खुंहैनो हानाय जायो। दा दैदेनगिरिफोरनि थांखियाबो बिदिनो जानांगोन। जेरैखि जायाबो समाजखौ मोजाङै बेंनाय, समाजखौ मोजाङै दैदेननाय, समाजखौ मोजाङै नायसंनानै फरायनानै बे समाजखौ मोजां मोनसे थाखोआव, मोजां मोनसे थासारियाव, मोजां मोनसे अबस्थायाव लानानै थांनाय। दा बै जाय न'खराव जों देरदों लावदों बै न'खरनि बिमा बिफानि थांखिया जानांगोन जेरैखि जायाबो आंनि न'खरखौ आङो मोजाङै लाखिगोन, साखोन सिखोन खालामगोन। आंनि बुजिनो लाबाय। बिनि थाखाय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ आंनि गोरबो गोसोनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साबायखर बावनानै दिनैनि हाबाफारिखौ बेखेवनानै होबाय होनना फोसावबाय आरो मोननैसो स्ल'गान होनोसै बाहाय जाहाथे बयबो बाहागो लायो आं बेखौ खावलायबाय।
Epso long live! Long live! Long live! Epso long live! Long live! Long live! Saudara berpejabat tangannya datang. Saudara berpejabat tangannya datang. Jeng Selanggan Bimani Rau. Jeng Selanggan Bimani Rau. Borotunga Pot tangannya datang. Borotunga Pot tangannya datang. Boro Bijang Jiu Lautang. Boro Bijang Jiu Lautang. Jai Boro hari ini. Jai Boro hari ini. Jai Boro hari ini. Goजोन्थों. Belum bahayakan band kalam. Jai Boro hari ini. Jai Boro hari ini. Jeng Selanggan Bimani Rau. Jeng Selanggan Bimani Rau. Jeng Selanggan Bimani Rau. Buatan tu teman. Buatan tu. terbaidi nani mohra gazal hator ki baidi nani merona Jeng Selanggan Bima Rau, Jeng Selanggan Boro Rau, Jeng Selanggan Boro Rau, Jeng Polaigan Boro Bijang Jeng, Jeng Polaigan Boro Bijang Jeng, Ada wari gungna sendaiku Jeng Boraya, Ada wari gungna sendaiku Jeng Boraya, Ada wari gungna sendaiku Jeng Kedeu Jeng Bahagalagan, Ada wari gungna sendaiku Jeng Kedeu Jeng Bahagalagan. Dulara bersama Jiu Lautang. Epsu long live. Jai Boro hari ini. Jai Boro hari ini. Goजोन्थों. Ang bijing logoसेयैनो दिनैनि जि गेवलां सावरायनाय मेल बेखौ बेखेवनाय जाबाय होनना फोसावनाय जाबाय। गोजोन्थों। बगिजुलि गेजेर आरो गोजौ फरायसालि बे गेवलां गेलेग्रा फोथारनिफ्राय बेखेवदों। बेजोंनो लोब्बा लाखिनानै नैबे सोनाब मानस्रि गुदि आरो गेजेर फरायसालिनि जि मोनसे गेलेग्रा फोथार बेयाव फोजोबदों। बेजोंनो लोब्बा लाखिनानै जि गेवलां सावरायमेल बे मेलखौ दैदेनलांबाय थानो हानाय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो आफादगिरि जित स्वर्गियारि बिथां दिनैनि बे हाबाफारियावनो साइकेल हानजा सुरनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि बिदाव बर' आदा दिनैनि गेवलां मेलखौनो बेखेवनानै होनाय दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सासे सुबुं फोनांजाब नेहाथारि राजेश बसुमतारी आदा सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि शरत सिंह बसुमतारीजों लोगोसे जिल्ला आफादनि बायदि बिबानाव थानाय मानगोनां मावथि लोगो नोंथांमोन मायथाइयाव रमान हांखोनि सोमावसारनाय जादोंमोन होननानै नाथाय बै सोमावसारनाय रमान हांखोनिल' जादोंमोन बेखौ जोङो दिनै बुंनो हाया। मानो होननानै बुङोब्ला बै समाव बर' बिजोङाबो जास्ट खिलिजेननायसोमोन। बर' बिजोङा सिकिउर फिल्ड जानांगौ। बर' बिजोङा फैबाय थानाय समाव 10,000, 20,000, 30,000 एबा बुहुमा जेब्लासिम जोरनानै थागोन बै समसिम बर' रावा थांना
थांनानै थानांगोन दा बेखौ लानानैबो 1974-75 मायथाइयाव बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव एबसुनि मददजों रमान हांखोनि सोमावसारनाय जादोंमोन आरो बे रमान हांखोनि सोमावसारनायाव गासै सा 16 साल' थैदोंमोनब्लाबो मुंख्लं जादोंमोनब्लाबो नाथाय गोबां मोनथि मोनै आरो मोनथि मोननाय जायगायाव गोबां बेबायदिनो थैलांबावदोंमोन जोंनि माखासे सानस्रिफ्रा बेखौ बुंनो नागिरो दासिमबो दा दुलाराय बर' फरायसा आफादा बर' रावखौ बुहुमाव फैबाय थानाय 20,000 बोसोरानो जाया मानो 1000 बोसोरानो जाया मानो दा थांनानै थाथारनांगौब्ला बेहा मोनसे बिजों जानांगोन आरो बे बिजोंआनो जानांगोन बर' बिजों थांनाय भारतआ उदांस्रि जानायनि सिगां जि माखासे राव थैदोंमोन सरायजोफोर फाइनालि जों न'आव मोनफैबाय दायो स' खस्थ'थ' जासिगोन मानो होनबा गोबां समाव जों बाइक सालायबाय थायो दिनैसो साइकेल सालायदों खमसे खम 20-30 किल'मिटार जों थांलाय फैलाय आरो लोगोसे जायफोरा जोंनि बगिजुलि आनसलिकनि जानानै हेफाजाब होबाय बयखौबो रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जोंबो जेसां हायो हेफाजाब होबाय मानो होनबा माहारिनि खोथा दं जोंनि बर' बिजोंनि खोथा दं बेखायनो आनसलिकनि जानानै जों जेसांखिनि हायो हेफाजाब होबाय आरो जेसांखिनि दिन्थिनो हाया दिन्थिबाय नोंथांमोना स' दिनैनि बे प्रग्रामा बेनोमोन जोंनि गुन गोनां सोलोंथाइ होनाय आरो लोगोसे जोंनि बर' माहारिफ्रा जाहाथे गावनि बर' बिजोङावनो एडमिसन लानाय एबा एडमिसन लानायखौ बांहोनाय स' गावनि बिमा रावखौ फोथांनो लाखिनायनि थाखाय आरो गोग्गो समाज दानाय गेरेमसा हारि दानो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों जाहाथे बयबो सांग्रां जायो गावनि बिमा रावनि सोमोन्दै स' बेखायनो दिनैनि स्टेपआ बेनोसै आरो जौ जुवाजों जाहाथे जोंनि माहारिया गोदोनानै थानाङा आरो लोगोसे उन्दै बैसोआव हाबा जानाङा बेनिनो जानानै जों गासैखौनो खौसे मिलायनानै दिनैनि हाबाफारिखौ लानाय जाबाय स' गिबियावनो जोंनि रङापारा दख'रा बर' फरायसाफोरखौ रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो जोंनि मोनब्रै बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि सारखौ रोजा रोजा साबायखर होबाय आरो लोगोसे जोंनि फरायसुला फरायसुलि उन्दै फंबाय बिनानावफोरनो आंनि चेनेल जानाय बयखौबो रोजा रोजा साबायखर थाबाय एसेबां खस्थ'नि गेजेरजों दिनै हाबाफारिखौ बिसोरो हेफाजाब होबाय स' उनावबो जों बिदिनो हेफाजाब मोनबाय थागोन होननानै मिजिंथिबाय स' दिनैनि टपिकआ बेनोसै आरो जायफोर जोबजासे नायबाय आंनि चेनेलखौ बिथांमोन बयखौबो रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जायफोर गोदान फैदों आंनि चेनेलखौ अननानै जाहाथे नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लायो आरो लोगोसे खनायाव बेलाइकन थुना लायो अल खालामना लायो जाहाथे नटिफिकेसन मोनबाय थायो स' बारा गोलाव खालामना बेयाव जुदि गोनां गोरोन्थि जाबाय निमाहा मोनगोन होनना मिजिंथिबाय स' दिनैनि टपिकखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय स' बाय बाय सि इउ नेक्स्ट ब्लग